बिटिआर एकर्डनि मुङाव 1500 करोड़ फैसा हरबाय नाथाय फैसा फैयाखै दिसुन मारसुन भालो निसेना किन्तु फैसा फुवा नाय बाजेटआव होदोंमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहायनो हायाखै बिटिआर एकर्डनि मुङाव 400निबो बारा एक्स एनडिपिफोरा साख्रि मोनबाय देसुन मारै साकसन दे देखुन भालो निसेना बिजनी डिस्ट्रिक्ट यूथ बीपीएफ नि मोनसे जुथुमा जाना थाङो बेवहाय बीपीएफ आ माबायदि पार्टीखौ स्ट्रं खालामलांगोन बिनि गोनां खोथाफोरखौ रायज्लायनाय जायो आरो दिनैनि बे समावहाय नोंथांमोननि रायजोनि गेजेराव आं बेखौनो बुंनो नागिरदों गोबां सोंनाय फिननाय जाबाय थादों बिथांमोना सोंदों जे नोंथाङा दिल्लीयाव सासे बीजेपी नि दैदेनगिरि बिथाङा 1500 कोटी बीटीसी आव बा बिटिआर नामाव हरनायनि खोथाखौ नोंथाङा मानो बुङाखै एक्स एनडिपिफोरा साख्रि मोननायनि खोथाखौ मानो बुङाखै बिब्दि सोंदों आरो दा नोंथाङा बुंनाय बायदिनो दा आङो नोंथांमोननि गेजेराव नैबे लेखाखौ आं होनो नागिरदों जोंहा भारतनि प्रधानमन्त्री मानगोनां नरेन्द्र मोदी सार बिथाङा थांनाय नभेम्बरनि 15 नभेम्बराव मोनसे खोथा बुंदोंमोन बिटिआरनि मुङै 1500 करोड़ बिटिआर हरनाय जाबाय होननानै बिथाङा बुंदों नंगौ बिथाङा सैथो खोथाखौनो बुंदों जोङो नुदों बीटीसी नि बाजेटआव बा बिटिआरनि बा बीटीसी नि एसेम्बलियाव जों मोनसे बाजेटखौ नुनो मोनदों नोंथांमोननो आङो स्क्रिनाव होनाय जागोन 2020 आरो 21 मायथाइयाव गमामायैनो बिटिआर एकर्डनि मुङै 250 करोड़ बाजेटआव हमनाय जादों बे लेखाखौ नोंथांमोननो होगोन बेयो जाबाय 2020 आरो 21 मायथाइयाव 250 करोड़ हमनाय जादों आरो बेयो मुङा जाहैबाय मेटसिं शेयार टू बड' पीस एकर्ड 2020 मायथाइ एकर्ड जानायनि मुङाव बाजेटआव स्टेट आरो सेन्ट्रेला 225 करोड़ हमदों नाथाय बे फैसाखौ 2020 आरो 21 मायथाइयाव बाहायनो हायैयाव आरो 21 बोसोरसिम 21 मायथाइयाव बिसोर बेखौ माबा खालामनाय इउज खालामनो हायाखै आरो फिन बिथांमोना 21 आरो 22 2021 आरो 22 आरोबाव 200 करोड़ बिथांमोना बाजेटआव हमदों बेखौबो बिथांमोना बाहायनो हायाखै खोथाया सैथो बिथांमोना बाजेटआव हमदोंमोन मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै बाहायनो हायाखै बाहायनो हायैनि थाखायनो बिथांमोना फैसाखौ बीटीसी आव डेभेलपनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चारनि मुङै जे मावनो हायाखै फैसाটো बाजेटआव धरिছিল বুলি কৈছো याते बाजेटआव लिखा আছে 2020 सनर 20 आरो 21 सनर माने मेटसिं शेयार टू बड' पीस एकर्ड माने 2020 सनर जो एकर्ड হৈছিলে ইয়াৰ নামত বাজেট ধৰিছে 250 करोड़ কিন্তু তেখেতসকলে ইউজ কৰিব পৰা নাই ইউটিলাইজ কৰিব পৰা নাই ইউটিলাইজ কৰিব নোৱাৰাৰ কাৰণে আকৌ আৰু 2021 আৰু 22 সনৰ তেখেতসকলে আৰু 22 দৰ ৰাখিছে তথাপি আৰু ইউজ কৰিব পৰা নাই दा बेखौनो बुंदों रायजो राजा गोनो गोथो जादों फैसाखौ हमदोंमोन बाजेटआव होदोंमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहायनो हायाखै दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों जोंहा नरेन्द्र मोदी सार बिथाङा बुंबाय जे बिटिआर एकर्डनि मुङाव गोबां एक्स एनडिपिफोरा साख्रि मोनजोब्बाय होननानै बुंदों नाथाय बिथांमोन आखाइ खबदों दे बिटिआर एकर्डनि मुङाव 400निबो बारा एक्स एनडिपिफोरा साख्रि मोनबाय देसुन मारै साकसन दे देखुन भालो निसेना एजनो साख्रि पोवा नाय बिटिआर एकर्डनि मुङाव 1500 करोड़ फैसा हरबाय नाथाय फैसा फैयाखै देसुन मारसुन भालो निसेना किन्तु फैसा पोवा नाय बाजेटआव दङमोन जिर' अब्ला नाय आखाइ खबनो जोंनि लिडारा स्टेजआव हायो नाथाय बेयाव जेबो गैया याते एक नाय
1500 কোটি পঠাইছে বুলি কৈছে হাত টানি মাৰিছে পুৰা ৰাইজে পৰা শান্তি পাইছে ষ্টেজত থকা বিলাকো কৈছে যে 1500 কোটি দিয়া হল ষ্টেজত থকা বিলাক মাৰিছে ভাল দেখা পাইছে না জিरो दा बेनिखायनो बुंदों जोंनि रायजोआ खोनासं बे लेखाया जिखौ बुंदों बेनो जायो मिथिबायना बेनिखायनो रायजो राजाया हजाग जानांगौ सोरबा गिदिर लिडार राजनीतिकनि गिदिर लिडारा होन संगठननि गिदिर लिडारानो होन लेखाया जिखौ बुङो बेखौ जोङो मावलांनांगोन बेनिखायनो जोङो खावलायदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाफोर मावनो नागिरदों थिगानो दङ नाथाय थखायनायजोंनो दिनै समखौ दिनै बारलांहोदों आं एक्स एनडिबिनि खोथाखौ दिनै बुंला আজি মই एक्स एनडिबिनि কথা नकওঁ बिराद दुखर बिखय আজি रंजन दैमारीर जितु हियारिं আছিল এই ৰেজেক্ট হৈছে তাৰ কাৰণে একো নকওঁ পিছতহে মই কম এইখিনি কৈ মই সামৰিলোঁ थैंक यू